Dirung. Ha? Dirung. मा दिरुं बेलाय? Beखौ मा होनो बेखौ? लेंग्रा होनो लेंग्रा। लेंग्रा। मा खालामगोन बेजों? माइ खागोन। माइ बोरै बानायो बेखौ? देलाय बानायनानै खिथालाय। र'। फार्स्टआव बारा मोजां बानायनो रोङालै आङो। साफ्रेबाय। साफ्रेबाय। ओमफ्राय खनबेसे साफ्रेयो? बिदिनो एसे मोजां साफ्रेदो। ओमफ्राय लांदो बेखौ। जाबाय। बेजों खायोना बजाखौ? औ। जाबाय। जाबाय। दे। औ दे बदे। जाबायना? जाबाय दा? हनै सानसुआव बायनांगौलै मा गोथाव बाथोन अमाखौ सावनानैसो माबानांगौलै देनांगौ जानानै खारदावलांनो बेयाव दुगैनांगौ मानांगौ टाइम दंबावोमोनलाय लाफाया फानबाय नामाब्रा रोंगौना खोनाबाय मा माइ खानाय फर्मुलालै मा होनो बेखौ हा खिथादोब्रा दिरुंब्रा माइ गजाथारा दिरुं बर'नि लेंग्रा होनो लेंग्रा लिंसा होनो लिंसा मारिनो गोनांनो खिन्थानांगौलै जाबायना नोंथाङा ओरै मेसिन जानानै हाख्लायसै खेबला फैदो